Good morning लोगोफोर उदालगुरि टाउनाव बरायबाय नोंथांमोनखौ दिनै सानडे फुं सम दे नै लोगोफोर नायदो उदालगुरि नुथाय ओमफ्राय नै बिथिं नाहरदो नै भुटान हाजोखौ माबायदि नुहुरो लोगोफोर समायना रमायना ओरैबायदि समायनाखा आरो उदालगुरि टाउननिफ्राय हाजोखौ ओरैबायदि मोजां नुहुरोना आरो उदालगुरि टाउना ओरैबायदि मोजां जाबाय नायदो आरो बिल्डिं जाबावनांगोन आरोना अब्लाना बिराद समायबावगोन उदालगुरिया माने लामायाबो सिन्था गैया टु लाइनखा गेजेराव डिभाइडार दङ थांनाया थांनाय फैनाया फैनाय आरोना उदालगुरि टाउन बरिया भुटान हाजो बिराद मोजां नुहुरखायो नै नायदो आरो दिनै सानडे नालाय आरो फुंनि सम बेनिखायनो गारि गुरा खम आरो जोंनि उदालगुरिया सानडेआव थारमाने लकेल हलिडे थायो दे लोगोफोर लकेल हलिडे बिदिनो बिशाल मार्केट मोजां उदालगुरिनि परिबेकआबो मोजां जोंनि मिथिनायाव बिराद मोजां आरो उदालगुरिया गासिबो फारसेथिंनिफ्रायबो लामा सामायानो होन थासारियानो होन मोजां मोनो आरो जोङो खिन्थु गुबुना माबायदि मोनफैयो उदालगुरिखौ जों मिथिया आरो खोनानो मोनो थारमाने उदालगुरिखौ गोबां बाहेरनि मानसिफ्रा गियो आरोना उदालगुरि होनना बुङोब्ला नाथाय उदालगुरियाव जेब्ला जाया हाबना नायगोन अब्ला बिथांमोना मिथियो आरो माथो उदालगुरिया खोनानाय बायदि नङा बिराद मोजांसो माथो होननानै बुङो आरो नै बिथिं आरो वान इन्डिया जालायबाय नै गोदान गोदान खालामबाय Will submit to him and he will make your heart straight. Ikarapon. Karon Jumai Krisit, Moi Kumangkor Bikoy Nam Mungkor Moejan. Sama Purisaya. जोङो बे समाव गासैखौबो जों फरायनानै लाग्रोबाय आर'नाइजों बेनिखायनो बे समाव आं गासैखौबो फरायबाय बेनिफ्राय जों मान बिलाइखौ जोङो बेयाव आं फरायथिनानै बिथांमोननो गावबा गावनि मान बिलाइखौ जों नेक्स्टआव दोनगोन बेनिखायनो बे समाव गासैखौबो फरायग्रोनानै लानो थाखाय आर'नाइजों फरायग्रोनानै फरायनाय जाबाय In the matchless name of the Lord and Savior Jesus Christ.
are highly honored, acclaimed, and felicitated today, the 13th July 2025, by Goma Baptist Church, Udalguri BTC Assam, for your magnificent performance in the BCom 6th semester exam 2025 from Durham College, conducted by Cornell University. We wish you bright, peaceful, and prosperous life ahead. ইয়াৰ লগত আমি বাইবেল ভাৰ্ছ এটা কভাৰ দিয়া হৈছে। The 13th July 2025 by Goma Baptist Church, Udalguri BTC Assam, for your magnificent performance in the BA Economics 6th semester exam 2025 from Giborwa College, conducted by Cornell University. We wish you bright, peaceful, and prosperous life ahead. Nama Pak Dari Pastor, Vice President and Secretary. Certificate of felicitation presented to you, Punon Devary, son of Mr. Harrison Devary and Mrs. Mia Devary. He succeeded MHM. Certificate of felicitation presented to you, Ruby son of Mr. Batu Devary and Mrs. Romoli Devary. He succeeded MSc Physics 4th semester exam 2025 conducted by Tripura University. Lainnya, dose gauni sukses ni siapa pengurus pengurus terkait, semua ada juga. Kasih jerai nama esensi. गिबियावनो